जायगाखौथ' आंखौ बिराद मोजां मोनबाय औवा मुरा सिङावहाय बेखौ सोर माबाखै जि मोजांखा बा गुदुंलायखा मिन्थिबाय मोजां ना नङा आंना अखा हाबा थानोसै मोजां मिनिलांबायलै बावखुंग्रियाव अखा हाबा जों बाव थांसै एबार न'आ मोजां ना गेदेर न'आ मोजां मोजांनो बावनो थानांसिगोन एबार बावनो थानोसै न'आथ' थिगैनो जाबाय जानायालाय ओमफ्राय दिनैथ' जाग्रा खायद'आथ' गैया दा दहाय माबानिफ्राय फुड प्लाजा ना मामोनलाय फुड प्लाजा बाहाय लाबोदोंमोन बेयो लाबोना फैदोंमोन ओमफ्राय दा न'आ गोदान ना ओंखायनो जोंनाव दा टेबोल गैया ओंखायनो जों बावनो दोनबाय होमबा जानाय फाला खालामसै नामा मा नोंसोर जाफानोबा फै जाफाबा दा फै चल' लेट्स गो दे लावदो दे ओरै फैदो दे जिरायदो दे ब्रा जिरायदो दे खनदो जानो हायो दा नोंसोर बेखौ बोरैबा नायबा नै हा फां फां नुखायो बुरियाखै बे जाबाय जोंनि न' गोदाननि पिज्जा बेयो फुड प्लाजानि पिज्जा लानानै फैदों जों दहाय थांसै बावखुंग्रियावबा हाजोआ बोरैबा बे गुफुरा माबा खुवा खुदों ओमफ्राय बाहाय अखा हादोंनो ओमफ्राय जों दा बावनो थांनो नागिरदों नोंथांमोननि सिगां जोङो बावखुंग्रियावहाय थांबाय थागोन जुदि नोंथांमोना जोंखौ जानो हागौ लोगो मोनाबो आरो मानसि बुरजा बाथाय आं बिराद बोरैबा मोनो सोरनिबा खिनाय सोरनिबा हासुनायखौ देखा नुयो दाख्लै थांनाय बोसोरावबो थिग भुमिखायाबो बेबायदि जादोंब्रा भुमिखाया हासुबाय सोरबा दा नुफ्लांबाय दाना दोखो बिथ्रा होजाबाय ओंखायनो थाङा आं मानसि बुरजायावहाय नों थाङो आंबो थाङालै नोंबो खिबा नायखुमासो थांनो हागौ गदबो गैया ससमा दाफंखा नुबाय दाखालि बाहाय आं फैनायावहाय बाहाय मोनसेबो पस्ट गायाखै ओमफ्राय दा बाहाय दिनैहाय सफैनाय लोगो लोगो नुबाय गासिबो मा बबेथिं खना मा गायनाय फात्ताखौनो गैबावा ओमफ्राय नायबावसै सिङावहाय ओरैहाय मा खालामथाव दाख्लैथ' जेबो खालामाखैनो आं फैब्ला आंनि भिडिअखौ नुनानैसो खालामगोन ना माखै मिथिला स' नायनोसै सिङावहाय दाख्लैथ' बाहाय इसिबां बाहागो लानायबो गैयामोन नैबेफोर पस्टफ्राथ' जेबो गैयामोन बाहाय जेबो गैयामोन अबेनिफ्राय जायगा लाफैदों अबेनिफ्राय मा खालामफैदों मिन्थिना लानोसै ब्र' नोंसिना मा हटेल ओंखाम हटेल नोंसोर बहानिफ्राय दे थ' बाहाय क'क्राझारनि माखासे ओमफ्राय नै फैगासिनो दं गारिफ्राबो लाइन गारि फैगासिनो दङ नायनि दहायनि मेगन गैयै गारि ओमफ्राय मा जायो नोंसिना मा दङ नोंसिना मा हटेल गय हटेल ना ओंखाम हटेल माथो माइब्रा बिदै बाजिमोना बहानि जायगानिखा आदसा नुबाय नै दानो मानसि जाहांखाबाय थाब जायगा लाफैखा बे खनायाव जायगा ला जेरोखोम बे थांनाय बोसोरावहाय जेरोखोम भुमिखा सिङाव नुजादों थिग बिदि नुगोन बाय थायोब्ला आरो खिन्थु सोरबा नुसनबायोब्ला हमजानाय गैया दै ex girl here's a number खोन्थाखानाय जाबाय आरो हौ बिसोरना मा खनायावहाय
नायलांबाय थागोन जों बेजोंहाय मा मा बुस्थु नुयो नायलांबाय थागोन खालामलांबाय थागोन बेजों मा मा बुस्थु नुयो नै बैसागु फैनायखाय गाबदों नैबेहाय जायगायाहाय एसे खालिथ' गना दङ दंनाया गन थुबाय थुनायालाय दा नोंथांमोना फैनानै थाब थाब लाफै जायगाफोरखौहाय आरो नोंथांमोना थाब मिन्थिबाय मा खालामनांगौ खालामबाय थाखा होनखायो आङो आरो थाब फैनानै माबा बाहागो लाफैखा होनखायो आङो सिदाखा आरो लोंनानै जानानै बैसागुआवहाय लोंनानै जानानै बाहाय सिगां थांनाय बोसोरावहाय जेरोखोम भुमिखाया नायखौ सोरबा नायखुमादों बा भुमिखाया नुजादों बा भुमिखाखौ होनायखौ सोरबा नायसनफ्लांदों बाव दावराव जादों बाव हमजादों बिदि खिन्थु दा जाखा होनखायो आङो हादोंबा सिरि हासु नुग्रा मानसिया बेखौ जाहाथे जेबो दा होना ना मा होनो फंबाय आरो नुग्रा मानसियाबो सिरि नाय जाहाथे बिनि माबाया जेबो माबा जाया खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया होमबा भिडिअखौ बावनो दोनबाय थांसै एबार बैहाय बैथिं बेरायनोसै दुनिया मोसानायनि फाला